गिबि गिबियावनो नोंसोर साफ्रोमबो मेडियानि पार्सनेलफोरखौहाय आङो खुलुमनाय सिबिनाय फोरमायग्रोबाय आरो बे मिडियानि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौबो आंनि अननाय सिबिनाय मोजां मोननाय बा जोंनि बान्दो खर' ससाइटिनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। औ जों दिनै नैबे गसाइगाव महकुमानि साहा थिग गसाइगाव महकुमा जेनोखि एसडिअ सिभिल अफिस बेनि 3 किल'मिटार साहाजों थानाय बाल्लिमारि गामिनि बे दैसा सेरावहाय बान्दो खर' गाथोन होननाय मोनसे पिकनिक स्पट जों दिनै अपेनिं खालामबाय। बे पिकनिक स्पटखौ जोंनिनो मानगोनां बिटिसिनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि इएम मृत्युन्जय नार्जारि सार आरो बेजों लोगोसे फैफानो हानाय जोंनिनो गामिनि कन्ट्राक्टर बा मानगोनां ससियेल वार्कार आदा सागर बसुमतारी आरो बेजों फैफानो हादों जोंनि गुमा समस्तिनि MCLA एन्टासालि सार बिसोरनि आखाइजों जों दिनै बेखेवनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै 15 तारिख डिसेम्बर 2025 इंराजि मायथाइनि जोंना दिनै अपेनिं जाबाय। गाबोननिफ्राय बाव बयबो फैनानै पिकनिक जाफैनो हासिगोन। बयनिबो सुबिदानि थाखाय गासिबो जों जेसेबां हायो बानायजोबनानै होदों। जोंनि बे बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पटनि एकदम गेजेरजोंनो जोंनि जेनोखि संकसनि ब्रान्स मजाथि दै होनो जों बियो बोहैलांदों। बयबो फैनानै नायफै आंनि खुगाजों बुंनायनिफ्राय नायफैबा जोबोद समायनासिन नुगोन। बाव बिफां लाइफांजों बुंफबजोबनाय बाव खमसे खम 50 बिगानिबो बारा जोंहा हा दं। बाव जों जायगा गासैबो सुबिदा बानायनानै होदों। बावहाय नोंसोरो गावनि न'खरनि फेमिलिखौ लानानै फै बा लोगोफोरजों फै बा अफिस स्टाफ बयबो फैनो हागोन बा स्कुल स्टुडेन्टफोरखौ लाबोनानैहाय बाव बेरायहोनो हागोन। जों दाखालि 9 नभेम्बरनिफ्राय बानायै दिनैहाय अपेनिं खालामनो हाबाय। खिन्थु जों बुंगोन जों दाबो 90% जोंनि साननाय बायदि खालामजोबनो हादों। पिकनिकखौ जानो हासिगोन खिन्थु गथ'फोरनि गेलेग्राखौ जों दाबो एसे मावबावनांगौ दं। बियो 1 जानुवारियाव आरामसे जाहैजोबगोन। गथ'फोरनि गेलेग्राखौ जों एसे बानायबावनांगौ दं बेखौ आं बुंदों। बावहाय जेबो उसुबिदा मोननाय नङा। लामाया जोंहा मोनथाम खोदोमगुरि होननाय मोनसे दं हाइवेनिफ्राय बेजोंबो फैनो हायो। मंगलियान दाबा जेनोखि हाइवे बेजोंबो फैनो हायो। एसडिअ सिभिलजोंबो फैनानैहाय बावहाय आरामसे जों गासिबो फ्लेग लागायजोबखादों मादों फैनानै बे जायगायावहाय नुजाफैबानो डाइरेक्ट गारि हाबनो हागोन। जेबो उसुबिदा गैया। बाव दुगैनायनि गासिबो धरननि जाग्रा मोनगोन। सोरबाया जुदि बाव संनानै जाफैनो लुबैदों संनानै जाफैनो हागोन। नङा संनानै जाया अब्ला अर्डार होनानै जागोन होनबाबो गासिबो धोरोननि जोंनि बर'नि जेनोखि जानाय फुंनि ब्रेकफास्टनिफ्राय फिथा दाउदै फिथाइ सामथाइ साहा लाल साहाय आनजा गाइखेर साहा गासिबो मोनगोन। बेजों लोगोसे चावमिन मम' बेनिबो बेब'स्था खालामगासिनो दं। बेजों लोगोसे ओंखामफोर जानो लुबैयोबा जिखुनु धरननि बेदरजोंहाय बाव ओंखाम अर्डार होनानै जानो हागोन। जोंहा बाव गेजेरावनो मोनसे जोंनि बान्दो खर' गाथोन ससाइटिनि अफिस दं। बाव फैनानैबो सुलुं लाफैनो हाजोबगोन। आरो जोङो जोंनि पेज जेनोखि बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पट पेज बावबो जोंनि जेनोखि अफिसियेल नाम्बार बेखौ हगारबाय। मोननै जोंहा कन्टेक्ट नाम्बार दं। बाव कन्टेक्ट खालामनानैबो फैनो हागोन। जेसेबां बुङो बुंनायनिफ्राय आङो सानदों बयबो फैनानै नायफैबा बिनि नुथायखौ नुगोन आरोखि ना। एकदम मिथिंगायारि सोमखोर बावहाय एकदम मिथिंगायानो समायनाखा। बाव एथ'ग्राब जेबो बानायनांगौ गैया। अब्लाबो जों एसे साफा खालामनाय मुङैहाय बानायदों। फैबानो नुफैगोन। एकदम बावहाय दैसा गाथोन दं दुगैफैनो हागोन। औ टाइम टेबोलनि बाथ्रायाव जोंनो जेन'बा हमनानै लादो दिनै जायोबा जोंनो गाबोन फुङावहाय फोसाबनांगोन। जों फोसाबनायखौ फुंनि 8टासिम लादों। 8टा 9टानि सिगां रावबो पिकनिक जाग्राफ्रा सफैखाया। बेनिफ्राय 8टा 9टानिफ्राय पिकनिकखौ जायै जाहाथे बेलासिनि 5 बाजि 5टायावनो ओंखारलाङो। बयनिबो सुबिदानि सिकिउरिटिनि मानि थाखाय जों बेखौ लादों 5टासिम। औ फिसखौ जों बिदि बांद्राय लायाखै। जोंनि जेनाखि मेनटेनेन्स बे मेनटेनेन्सनि थाखाय जोङो मटर साइकेलखौहाय 50 रुपिस बिनिफ्राय जेनोखि साखा गंथाम हमनानै लादो इ रिक्सा जों जेखौ ओरैनो टट' होननानै मिथियो बा अट' गारि जों बेखौहाय 100 लादों। बेनिफ्राय कारखौहाय 200 रोजा रां लादों। बेनिफ्राय विंगारखौ जों 300 रोजा सरि 30 300 रोजा 300 बर'नि होनबा एसे भुल जादों 300 रां लादों। बेनिफ्राय जेनोखि बासखौहाय जों बयनिफ्राय बांसिन बासाव रासिन मानसि सफैयो नालाय देरसिनखाय बेखौ जों 500 लादों।
पार हेड मानसिनि जों बिदि लायाखिसै। पार हेडआ जाहैगोन माबा ओरैनो थाबायनानै फैनायबाल' 30 रुपिस लागोन। ओरैनो गारि सायावहाय फैनायखौ बे गारियावनो थांबाय बिदि एक्सट्रा गैला। पार्किं जोंहा बासनि थाखाय थांनानैहाय एसे बारलांथारनानै जेन'बा 500 मिटारसोआव हाबलांथारनानै मेन गेटनिफ्राय एसे हाबलांथारनानै बासनि पार्किं, बास गिदिरखौ जों सिङाव सोनो नागिराखै, बाखि गासिबो हाबजोबगोन। उइंगारनिफ्राय लानानै जेसेबां ओरै फिसा गारि दं गासिबो सिङावनो सफैजोबनो हागोन।